खुलुमबाय आं सिब्रानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बीटीसी बिसायख'थिनि गिबि खोलोबा मैया जोबनानै थांबाय उदालगुरि जिल्लायाव मोन 10 समष्टि आरो बाक्सा जिल्लायाव मोन 11 समष्टियाव गासै 76 जौखोन्दोसो भट होगिरिफोरा भटखौ होदों बैफोर समष्टिफोराव भट होनाया गोजोनैनो जोबनानै थांदों खालि माखासे समष्टिफोरावल' एसे बेले-बेजे जानायखौ खौराङाव मोनदों बाक्सानि 24 नं मसलपुर परिषदीय समष्टिनि 30 नं ढेकिली गुदि फरायसालि भट सेन्टाराव सा 47 भटारफोरखौ भटार लिस्टआव गैया होननानै भट होहोआखै बेनि हेंथायैनो सा 47 भटार्सफोरा भारत संबिजिराव थानाय बयहाबो भट होनो मोननाय मोन्थायखौ नोजोर होनानै भट होनो मोनैनि थाखाय बिग्रायखांदों बेलट पेपार रिगिं खालामनो थांनानै बीपीएफनि जिल्लानि दैदेनगिरिया पुलिसफोरजों हमजादों 20 नं मथनगुरि परिषदीय बिजाबनि 589 नं बंसाबारि एलपि स्कुल भट सेन्टाराव बीपीएफनि दैदेनगिरिया बेलट पेपार रिगिं खालामनाय समावनो पुलिसजों हमजायो दैदेनगिरिनि मुङा सुजन बक्सि होननानै मिथिनो मोननाय जादों 27 नं नागरिजुलि समष्टिनि कुमरिझार भट सेन्टाराव सिकिउरिटि फर्सआ आइजोखौ गाग्लोबदों भट होनो फैनाय आइजोखौ पलिं एजेन्टआ भट होखांबाय होननानै बुंदोंमोन आरो बिबारनि सावगारियाव भट हो होननानैबो बुंथिदोंमोन बेयावनो आइजो आरो पलिं एजेन्टनि गेजेराव दावराव-दावसि सोमजिलायनायाव सिकिउरिटि फर्सफोरा आइजोखौ गाग्लोबदों गुबुन फारसे बे मोनसे सेन्टारावनो मोननै हान्जानि गेजेराव बुलायलायनाय जादों बे दावरावआव सानै गाज्रियैनो जोखोमबो जादों आरो बाइकबो बुफायलायनाय जादों बे सेन्टारावनो भट होनाया दसे समनि थाखाय बन्दबो जादोंमोन उनाव बेखौ खेवनानै होफिनदों जायगानि रायजो राजाफोरा फिन भटिं जाफिननांगौ होननानै दाबि खालामदोंमोन नाथाय बे समाव 70 जौखोन्दो भट होग्राफ्रानो भट होखांबायमोन मुदयबुरि समष्टिनि बीपीएफनि केन्डिडेट जगदीश सरकारा उदालगुरिनि भेरगावनि बेलटली भटिं सेन्टाराव भट होफुबाय थानाय समावनो हाबनो नागिरदोंमोन बेयावनो सिकिउरिटि फर्सफोरा होबथानायाव बिसोरनि गेजेराव दावराव-दावसि जादों उनाव बीपीएफनि केन्डिडेटआ भट सेन्टारनिफ्राय थांफिननो गोनां जादों बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय 26 नं दाराङाजुलि बियाबनि ससिपुर पोलिं स्टेशनाव सीआईएसएफ जवाना गाग्लोबदों सीआईएसएफनि गाग्लोबनायाव सासे भट होनो फैनाय सुबुङा गाज्रियैनो जोखोम जादों दाय गैयालासे सीआईएसएफजों जोखोम खालामजाखांनायनि उनाव जायगायाव दुंहाव थासारि सोमजिदों उनाव पुलिस बिफान आरो सीआरपीएफनि जवानफोरा थांनानै थासारिखौ मोजाङाव लाबोफिननो हादों आरो जोखोम जानाय सुबुंखौ पुलिसआ दाराङाजुलि हस्पिटालसिम फाहामथायनि थाखाय लानानै थांदों खौराङाव मोननाय बायदिब्ला सीआईएसएफ जवाना फेग्रा मुवा लोंनानै बेबायदि जानला मोनला जेबो जाहोन गैयालासे लावथि सिबबाय थादोंमोन गुवाहाटीनि BRM गभर्नमेन्ट ल कलेजनि प्रिन्सिपाल असुतोष कुंडुखौ 14 साननि थाखाय जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय असुतोषनि फिसाजोनि एफआईआर होनायाव थांनाय रबिबाराव पानबाजारनि आइजो पुलिस हान्जाया बिखौ न'निफ्रायनो हमनानै लायदोंमोन फिसाजोआ अजद दैखांनाय बायदिब्ला बिफायानो गावखौ जिनाहारि खालामदों आरो मेन्टेल टर्चारबो खालामदों बेनि अनगायैबो प्रफेसर असुतोष कुंडुआ कलेजनि फरायसाफोर आरो आइजो फोरोंगिरिफोरखौबो गाज्रि नोजोरजों नायोमोन PPE किट गाननानै जुलि जादों बे जाथाया राजस्थाननि बारानि मोनसे जायगानिनो COVID-19 सेन्टाराव जादों जुलिनि सानखालिनो हिन्जाव गोदाना COVID-19 पजिटिभ जानायलाय हाबाखौ COVID-19 सेन्टारावनो PPE किट गाननानै लानो गोनां जादों बे हाबायाव साब्रैल' बाहागो लादों हौवा गोदान हिन्जाव गोदान बिसोरनि नखरनि मानसि आरो सासे पुर'हित गासैखौबो PPE किट गाननाय नुनो मोनदों आरो बे नुथाया दा ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानानै दङ भट होनायनि मोन्थायखौ नेवसिगारदों एमपि नबकुमार सरनियाया 10 डिसेम्बराव क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव जानो गोनां नैथि खोलोबनि बीटीसी बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव मुखुब थानायनि थाखायनो गावनि समष्टि तामुलपुराव भट हैनो हायाखै होननानै बुंथिदों एमपि सरनियाया बेजों लोगोसेनो बुंथिबावदों दि तामुलपुर समष्टियाव जीएसपी दोलोनि थाखाय देरहानो नांनायनि बांसिन भट दंखायो बेनिखायनो आद्रा थानाय जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय रायजोफोरनि मोजांनि थाखायनो मुखुब थानांगौ जादों होननानैबो बुंथिदों भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो दाखालि रबिबाराव बिजनी विधानसभानि एमएलए कमल सिंह नार्जारिया बद्रुवा समष्टिनि बीजेपीनि एमएलए आंगुरलता देखाखौ बेस्रा होननानै बुंदोंमोन दा फिन एमएलए कमल सिंह नार्जारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव निमाहा बिफिनबाय
बिथां नार्जारिया बुंथिदों दि साननैसो सिगां बिजेपिनि दैदेनगिरिया बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ रायखस होनानै बुंदोंमोन। बिनि रागा जोंनो बे सोदोबखौ बुंफ्रांदों होननानै फोरमायथिदों। मेघालयआव बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन बिबार राफ्लेसियालनि फोलेर साप्रिया हिमालयानाखौ नुनो मोन्दों। भुटमार्ग आरो बेनि हानजाया मेघालयानि वेस्ट गार' हिल जिल्लानि नखरेक बाय'स्फेयाराव दावबायहैदोंमोन। बेयावनो मोननो थाङै बे बिबारखौ नुनो मोन्दों। गारि एक्सिडेन्ट जानानै गंसे नखरनिनो 4 सुबुङा जिउ गोमादों आरो 2 गाज्रियैनो जोखोम जादों। खौरांनि बायदिब्ला बिसोरो नागालेन्डनि लालुं ओनसोलनिमोन आरो बिसोरो डिमापुराव हाबा जानो थाखाय गंसे टाटा सुमो गारिजों थांगासिनो दंमोन। बेयावनो गंसे ट्राकजों सौदावलायनानै 4 जिउ गोमादों आरो 2 जोखोम जादों। जोखोम जानायखौ बकाजाननि प्राइमारि मेडिकेल सेन्टाराव लांनाय जादों। बलिउडनि एक्टर सुशांत सिंह राजपुतनि केसखौ दान मोननैनि गेजेरावनो फोजोबनो बिथोन होबाय सुप्रिम कर्टआ। थांनाय 14 जुनावनो एक्टर सुशांत सिंह राजपुतआ जिउ गोमादोंमोन। थैनायनि थार जाहोनखौ मिथिनो थाखाय नखरनि आरो गोबां रायजो राजाफोरनि खावलायनायाव सुप्रिम कर्टआ बे केसखौ सिबिआइनो गथायदोंमोन। नाथाय सिबिआइआ 4 दान नायबिजिरनायनि उनावबो बे केसनि सायाव जेबो रिपर्ट होनो हायाखै। बेनि थाखायनो सुप्रिम कर्टआ सिबिआइखौ दान मोननैनि गेजेरावनो नायबिजिरजोबनानै रिपर्ट होनो थाखाय बिथोन होदों। थांनाय 22 नबेम्बराव मिग-29K एयारक्राफ्टआ क्रेश जानानै आरब लैथोआव गोग्लैदोंमोन। बे जाथायाव सासे पाइलटखौ रैखा खालामनो हादोंमोन आरो गुबुन सासे पाइलटआ गोमानानै दंमोन। 11 साननि उनाव गोमानाय पाइलट निशाननि गोथै देहाखौ लैथो सिंनि 70 मिटार गोथौनिफ्राय बोखांनानै मोन्दों। 11 सान जानाय गोथै देहाखौ DNA टेस्ट खालामखांनायनि उनावसो पाइलट निशाननि देहा नंगौना नङा बेखौ रोखा बुंनो हागोन होननानै इन्डियान नेभिआ बुंथिदों। मणिपुरनि नांगंगाम बालादेवीआ मोनसे रेकर्ड खालामबाय। प्रफेशनेल इउर'पियान फुटबल लीगआव बिथाङानो इन्डियानिफ्राय गिबिसिन गल सोनो हानाय आइजो जाबाय। बिथांनि सिगां रावबो इन्डियान आइजो फुटबल गेलेग्राया इउर'पियान फुटबल लीगआव गल सोनो हाफेराखैमोन। बिथाङा मणिपुर पुलिस स्पर्ट्स क्लाबनिफ्राय सायख'जानानै स्कटिश रेन्जार्स एफसीनि जानानै गेलेदोंमोन। गनायथि गैयै लटारि फाननायनि थाखाय बरपेटा पुलिसआ 2 फालांगिरिखौ हमदों। हमजानाय 2नि मुङा धनजित दास आरो ब्रह्मदीप सूत्रधर। बिसोर 2खौ बरपेटा टाउननि पानसाली ओनसोलनिफ्राय हमदों। बिसोरनिफ्राय 20,000 रांजों लोगोसे गोबां लटारिनि स्लिपबो हमनो हादों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।